भुबनेश्वर हाजोनि जा गिदिर मोनसे मागो दमासिजों सोमोन्दो लाखिनानै जोंनि भुबनेश्वर इको टुरिज्म मोनसे ग्रुपआ बे हाबाफारिखौ जे थांनाय बोसोरब्रैनिफ्राय लागासिनो दङ। आं बोसोरब्रैनि बोसोरथामावबो बाहागो लानो मोनदों, खोब गोजोननाय मोनदों। जोंनि बर'नि आसार खान्थिखौ बिथांमोना बोसोरफ्रोमबो जौगाहोनायावहाय खामानि मावगासिनो दङ आरो बे मागो दमासि फोरबो फालिनाया बर'नि गेजेराव ब्रह्म, खृष्टान, सतसंगि, बाथौ, कृष्णगुरु डिफारेन्स लाखियालासिनो बर'नि मोनसे फोरबो हिसाबै मुंदांखा जानो हाथों, बेखौ आं अबंलावरिनो आर'ज गाबो। जिहेतु इयाव गुबुन गुबुन हाबाफारिबो बेवहाय लानाय जादों आरो नैबे जायगा टुरिस्ट प्लेसनिबो मोनसे जायगा, बेनि जौगाथायनि थाखाय आरो साब सिखोन खालामनो थाखाय बियो मोनसे टुरिस्ट प्लेस आरो मोनसे रंजाथावना बाथ्राया जादों बाबा भुबनेश्वरनि मुङाव दा भुबनेश्वर हाजोखौ जोङो बर' हारिया संरैखा खालामनानै दोनदों। जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय थांनाय 2023-24 मायथाइनि जा फाइनान्सियेल इयार, बे फाइनान्सियेल इयारनि गेजेरजों फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय 34 लाख होनानै बे हाजोआव गाखोलांनायनि सिरिखौ एबा लामाखौ बानायनाय जादों आरो जोङो सरकारनि जानानै बेखौनो खावलायगोन जोंनि बे हाजोनि फुजा कमिटियाव, मन्दिर कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ, जेरै साउथनि मानसिफ्रा मन्दिरनि गेजेरजों गाव गावनि आसार खान्थि आरो हारिमुखौ दिन्थिफुंनो हादों आरो टुरिस्ट प्लेसखौ जौगाहोनो हादों, जोंनि नैबे बाबा भुबनेश्वर हाजोनि मन्दिरनि जा आफाद मोनसे दङ, मन्दिर मेनेजमेन्टनि, बे मन्दिर मेनेजमेन्टनि आफादनि साफ्रोमबो सोद्रोमानखौ जोङो खावलायदों। सरकारा जेब्लायबो हेफाजाब दङ, खिन्थु माखासे बुस्थुखौ जों रायजो राजाफ्रानो आखाइ फिस्रिलायनानै खामानिखौ मावनांगौ। भुबनेश्वर हाजोनि जा गिदिर मोनसे मागो दमासिजों सोमोन्दो लाखिनानै जोंनि भुबनेश्वर इको टुरिज्म मोनसे ग्रुपआ बे हाबाफारिखौ जे थांनाय बोसोरब्रैनिफ्राय लागासिनो दङ। आं बोसोरब्रैनि बोसोरथामावबो बाहागो लानो मोनदों, खोब गोजोननाय मोनदों। जोंनि बर'नि आसार खान्थिखौ बिथांमोना बोसोरफ्रोमबो जौगाहोनायावहाय खामानि मावगासिनो दङ आरो बे मागो दमासि फोरबो फालिनाया बर'नि गेजेराव ब्रह्म, खृष्टान, सतसंगि, बाथौ, कृष्णगुरु डिफारेन्स लाखियालासिनो बर'नि मोनसे फोरबो हिसाबै मुंदांखा जानो हाथों, बेखौ आं अबंलावरिनो आर'ज गाबो। जिहेतु इयाव गुबुन गुबुन हाबाफारिबो बेवहाय लानाय जादों आरो नैबे जायगा टुरिस्ट प्लेसनिबो मोनसे जायगा, बेनि जौगाथायनि थाखाय आरो साब सिखोन खालामनो थाखाय बियो मोनसे टुरिस्ट प्लेस आरो मोनसे रंजाथावना बाथ्राया जादों बाबा भुबनेश्वरनि मुङाव दा भुबनेश्वर हाजोखौ जोङो बर' हारिया संरैखा खालामनानै दोनदों। जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय थांनाय 2023-24 मायथाइनि जा फाइनान्सियेल इयार, बे फाइनान्सियेल इयारनि गेजेरजों फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय 34 लाख होनानै बे हाजोआव गाखोलांनायनि सिरिखौ एबा लामाखौ बानायनाय जादों आरो जोङो सरकारनि जानानै बेखौनो खावलायगोन जोंनि बे हाजोनि फुजा कमिटियाव, मन्दिर कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ, जेरै साउथनि मानसिफ्रा मन्दिरनि गेजेरजों गाव गावनि आसार खान्थि आरो हारिमुखौ दिन्थिफुंनो हादों आरो टुरिस्ट प्लेसखौ जौगाहोनो हादों, जोंनि नैबे बाबा भुबनेश्वर हाजोनि मन्दिरनि जा आफाद मोनसे दङ, मन्दिर मेनेजमेन्टनि, बे मन्दिर मेनेजमेन्टनि आफादनि साफ्रोमबो सोद्रोमानखौ जोङो खावलायदों। सरकारा जेब्लायबो हेफाजाब दङ, खिन्थु माखासे बुस्थुखौ जों रायजो राजाफ्रानो आखाइ फिस्रिलायनानै खामानिखौ मावनांगौ।